बे समाव BPF राजखान्थि दोलोनि सायाव मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोबां फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों आरो BPF दोलोनि गाहाय खरंआनो जाबाय बाक्सानि आटागावमोन नाथाय दायो BPFनि गाहाय खरं आटागावखौ UPPL दोलोआ बुफायनानै होबाय आरो BPFनि खरंखौ सिमफायनानै UPPL दोलोनि खरंखौ दिनै लुफैबाय BPFनि खरंआ गैला बेफोरबायदि बानबुंथायजों बुंथियो मावफुं सोद्रोमा बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे BPF दोलोआ खावनै जाबाय बेयाव जेबो सन्देह गैला होननाबो बुंथियो बिथां बसुमतारीया आरो हाग्रामानि समाव स्पीड ब्रेकारनि गोनांथि दंमोन मानोना हाग्रामा महिलारि बिथांनि समाव गोबां जौनि फाग्ला दंमोन गारि गुरा सालायनायाव सौग्रियोमोन नाथाय दायो जौ फाग्ला गैला बेखायनो बिटिआरआव दायो स्पीड ब्रेकारनिबो गोनांथि गैला होननानै रोखा फोरमायथिदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बेबायदिनो हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे हाग्रामानि बिहावनि सायावबो गोबां अजद होनायखौ नुनो मोननाय जादों आरो बुंबावदि गाज्रि खामानि मावोब्ला गाज्रि बान्था मोनगोन आरो मोजां खामानि मावोब्ला जों बिथांमोननो मोजां बान्था होगोन होननानै फोरमायथिदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा BPF दोलोआ खावनै जाखाबाय बेयाव जेबो सन्देह गैला बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा BPFआ गावस्राबाय होननानै बाथ्रा फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों BPF राजखान्थि दोलोनि सायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोबां माने फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे थांनाय 17 बोसोराव स्पीड ब्रेकारनि गोनांथि दंमोन होननानै बाथ्रा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों BPF दोलोनि गाहाय खरंआनो जाबाय बाक्सानि आटागावमोन नाथाय दायो BPFनि गाहाय खरं आटागाव UPPL दोलोआ बुफायना होबाय गाहाय खरं थामहिनबा BPFनि गाहाय खरंखौ बुफायना होनायनि बाथ्रा बुंदों मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो BPFनि खरंखौ सिमफायनानै UPPL दोलोनि खरंखौ दिनै लुफैबाय BPFनि खरंआ गैला बेफोरबायदि बानबुंथायखौ बुंथियो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे बेजों लोगोसे हाग्रामानि बिहावखौ लानानै गोबां बाथ्रा बुंथिदों गोबां साहा बागान गायनायखौबो बाथ्रा फोरमायदों लोगोसे BPF दोलोआ खावनै जाखाबाय बेयाव जेबो सन्देह गैया होननाबो बुंथियो बिथां बसुमतारीया BPF दोलोआ फैबाय थानाय समाव खावथामबो जानो हागौ होनना बुंदों जेब्ला MP बिसायख'थियाव थामहिनबा लकसभा बिसायख'थियाव खाम्फाया जेनगोन अब्लानिया खावथाम जानायनिबो सन्देह दं होनना बुंदों आरो हाग्रामानि समाव स्पीड ब्रेकारनि गोनांथि दंमोन मानोना हाग्रामा महिलारि बिथांनि समाव गोबां जौनि फाग्ला दंमोन गारि गुरा सालायनायाव सौग्रियोमोन बेखायनो थांनाय 17 बोसोराव बिटिआरनि सिङाव गोबां स्पीड ब्रेकारनि गोनांथि दंमोन होनना बुंदों नाथाय आथिखालाव UPPL सरकार फैनायनिफ्राय आथिखालाव बिटिआरआव जौ फाग्ला गैला बेखायनो बिटिआरआव स्पीड ब्रेकारनि गोनांथि गैला होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दानिया फैदों बिटिआरनि हाग्रा बिफान मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै जयनिं हाबाफारिनि गेजेरजों एबा दिनै जयनिं हाबाफारि जादोंमोन आटागावआवहा बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिनि BPF दोलोखौ लानानै मा बाथ्रा फोरमायदों जों आबुङै मिथिना लानि आटागावआ जोंनि BPFनि MCLA जय मुसाहारि बिथांनि माने मा होनोमोन बेखौ खरंमोन बर'नि खरं होननानै बुङो जाय खरंआव थानानै दावहा नाङोमोन गोदो राजा महाराजाफ्रा आरो बियो आटागावआ BPFनि खरंमोन बे खरंखौ दिनै UPPL दोलोआ सिफायबाय आरो सिफायनानै UPPLनि खरंखौ जोङो दिनै लुफैबाय दिनै नुनो मोनदों जे BPFआ गावस्रानायनि लामायाव BPFआ थारैनो मोननै जामारगोन नामा सार थारैनो जाखाबाय अलरेडि मोननै जाखाबाय माने जोंना मा होनोमोनलाय चन्दन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव आरो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव फारसेथिं जोंना खाम्फा बरगयारिया सानैखौबो लानानै MP गेलेनायनि टारगेट लादों माने बोरैबा खाम्फा बरगयारिया जेनेब्ला BPFआ मोनथाम जाबावगोनसो नायबाय थाबानो जाबाय आं MP इलेक्सननि रिजाल्टखौल' नायग्रो MP इलेक्सनाव UPPLनिफ्राय सोरखौ बिजाथि होगोन दिनैसिम बिजाथिनि बाथ्राया जोंना क्लियार जायाखै हाइकामान्डआ जा डिसिसन होयो XYZ जायनो बिबान मोनगोन बेनो जोंना MP गेलेगोन बावहाय जोंनि गेजेराव रावबो गोनो गोथो गैलाया हाइकामान्डआ जायखौ दायथ' होगोन बेनो मावगोन आरो बेनो देरहाखागोनबो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया सोंखारिगासिनो जे UPPL सरकारा एबसु अफिसाव थानानैसो खामानि मावबाय दं आरो एबसु अफिसनिफ्रायसो गासैबो अर्डारफ्रा जाजोबो होननानै मा बुङो सार मोनसे खोन्थाखानाय बिथांमोना सानदों खोमा एबसुआनो UPPLआनो एबसु होननानै खिन्थु आबसुआ गावहा मोनसे सानस्रि दङ प्रिन्सिपल दङ आइडिय'लजि दङ डिसिप्लिन दङ बेयो माहारियारि मोनसे आफाद जाय आफादा बर' हारिखौ थैनायनिफ्राय बोखांनो हादों
जाय आफादा बर' हारिया थाजासे बे फरायसा आफादाबो थागोन आरो बर' हारिखौ थैयैनि लामाजों दैदेननाय आफादानो जादों आबसु बे इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैया येस इउपिपिएल दोलोआ दिनै सान्थिजों बर' समाजखौ जौगानायनि जांख्लायाव दैखांनायनि थाखाय जानो हागौ आबसुनि माखासे सेंग्राफ्रा बेक्तिगत भाबै इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामनो हागौ खिन्थु आबसुनि प्रिन्सिपाला पलिटिकेल पार्टि इउपिपिएल दोलोनि प्रिन्सिपालजों मालाबाबो गोरोबा मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों जे प्रमद बर' दैदेननाय सरकार बा प्रमद बर'आ सिआइटिनि मोखाङाव गंसेल' स्पिड ब्रेकार होदों दासिमबो जेबो मावाखै होननानै बुंदों बे समाव बुंदों मानोथो स्पिड ब्रेकारनि गोनांथि नांबावगौब्रा बिसोरनि समनि बायदिथ' सानफ्रामबो जौजों जुवाजों बेदरजों आखाइजों बेफोरबायदि समथ' गैला जेराव जोंनि मानसिफ्रा जौ फाग्लायानो नंला दिनैनि बिटिआरनि मानसिफ्रा हाग्रामानि समनि बायदि बिथांमोननि बे डिसिप्लिन समाजाव डिसिप्लिन मुगायाव स्पिड ब्रेकारनि मानि गोनांथि नांबावगौ जाखो सिक्किमाव दिनै गारिनि हर्नखौनो होनो मोनबावा होबावा ओरैबायदि डिसिप्लिन आरो जोंनिया जौ लोंनानै गावसोर जौ फाग्लाखायनो स्पिड ब्रेकारखौ बिराद नांगौ एक्सिडेन्ट जागोन होननानै बुंब्लाथ' जायाना दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा चन्दन ब्रह्मखौ सोर होननानै खनले सोंलु खालामबाय दं बे बिथिङाव मा फोरमायनो सार सप्तासेसो जाबाय खोमा बेनि सोमोन्दै डिबेट जालायनाया जोंनि सांबादिक लोगो बिथांमोनजों मालाबा मैया मोनसे माबा खोनादों चन्दना सांबादिकफोरखौ थिनदोंलायनो सोंलाय चन्दननि सोमोन्दै सोंलाय हाग्रामाखौ होननायखायनो हाग्रामायालायनो बुंनो गोनां जादों हाग्रामाया दाखालि चन्दना सोर आं बेखौ सिनाया होननानै बुंदों मालाबा बियो गावनि माने एक्स सिनियर दैदेनगिरिफोरखौबो बेफोरबायदि अपमान खालामनायखौ जों नुनो मोनदों आं मोनसे बाथ्रा सोंनि बेखौ नोंथाङा हाग्रामानाव सों हाग्रामानि बिहावा 150 बिगा रिजार्भ फरेस्टनि हाग्राखौ दानस्रांनानै साहा बागान बानायदों बिथांखौ दिनै सांबादिक बन्धुफ्रा हमसाय नोंथांनि बिहावा 150 बिगा हाग्राखौ दानस्रांनानै रिजार्भ फरेस्टखौ दानस्रांनानै साहा बागान बानायदों दिनै नोंथाङा बिनि थाखाय दायनिगिरि होनब्ला हाग्रामाया मा बुंगोन मिथिबाय आं फिननायखौ बोखानि हाग्रामाया ओरैगोन थोद जाम्बाफोर सोर बिहाव बेलाय आंहा बिहाव गैयालै होननानैबो बुंगोन बियो थारमाने बे बिहावखौ बावगारगोन मिथिबाय बाथ्राया मानोना बिहावा हाग्रा दाननानै 150 बिगा फरेस्ट रेन्जखौ दाननानै साहा बागान बानायनायखाय गाव ब्लेमखौ लानो गिनानै बे आंनि बिहाव नङा आंहा बिहाव गैया होननानै बुंनाया बे साभाबिक बे हाग्रामानि सालायाव दंखायो नैबे आथिखालाव नोंथांमोना गुबुन फारसेखै हा पाट्टाबोदों आरो गुबुन फारसेखै इफेक्सन बानायनायखौ नुबाय दङ बे समाव नोंथाङा मा क्लियारिफिकेसन पेरेलेल खामानिया जायफ्रा गाज्रि खामानि मावदों बेखौ होबथानायाबो जोंनि दायित्व मोजां खामानि मावनायफोरनो बान्था होनायाबो जोंनि दायित्व मानोना जेनुइनलि जायफ्रा हानि पाट्टा मोननांगौ बिथांमोननो जों होगासिनो दङ आरो होलांबाय थागोन दिनैसिम 42,000-रोजानिख्रुइबो बांसिन न'खरनो जोङो हा पाट्टा होदों दिनै बावैसोनो जोंहा मोनसे इसि मिटिं दङ बे इसि मिटिंनि गेजेरजों गमाद हायाव थानाय साफ्रोमबो मानसिफोरनि हाखौ जोङो माबोरै होनो हागोन बेखौ जोङो सालिजारि खालामनानै दिनै जोङो मा खालामनो नागिरदों बे हाखौ राननायनि बेबस्थाखौ लानो नागिरदों आरो बे बेबस्थाखौ लानो थाङोब्ला हाग्रामानि गोबां बिपिएफ लिडारफ्रानो गमाद हायाव थानायखाय बिथांमोनानो खिन्थु हा मोननोसो थांगासिनो दं प्रमद बर' बिथांनिफ्राय गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन